जों दिनै DWF प्रेस मिट खालामनायनि नरम मारिंखा नरम जों दिनै नरम फायजा जाबाय नरम बयलानो हामबाय आरो ताई नाइट टंनाय रक लुकुरक न बं DWF तरफ থেকে পাইলে हम जापमा ते जगन से था कखाय अबसे थांनाय 6 तारिख जून 2023 तिनी DWF बिसिंनि कामानि फाउंडेशन देखलायगासिनो अ फाउंडेशन देखलायमानि आरो आबनो रक्षावनो किसा कक कामान नबि तिनी ऑपरेशन तिनी आरो साना निकलायो नरक मीडिया रंखा सांबादिक रंखा नंनि सांबादिक नि बेलाय कि फान पटर बेलाय कि फान टंगो नंनि कलमनि शक्ति बेलाय कि कतर फियाबा नंनि जे शक्ति टंगो निनाय अ शक्ति न नरक यूज खाके जाओ मीडिया बा सांबादिक बाय तब यूट्यूबर हेने जेनो करतमानि अब फेर सांबादिक न जुदा यूट्यूबर न जुदा सांबादिक जदि यूट्यूबर न नासिगिनाय तला सामुं खलायके अब सांबादिक बुसु जरतै सांबादिक गाहाम बाहानिया अब तिप्रा राज्यनि तिप्रा बासिरावनो सिनिउ जे नंगुसु जरतै सांबादिक गाहाम खलाय दं नों बमाहाय मीडिया न्यूज रिदं नों न्यूज बमाहाय खलाय न्यूज बमाहाय खे रंनि दं अरनो चैनल नबो सिजागो अनेक चैनल दङ नंनि फियाबा बर' रक्षिबो ब चैनल गाहाम ब चैनल हानियो फियाबा सांबादिक चैनल खुलुगिनाय कतालफानो कुचुगो गावै थांगो तांगा ब गाहाम न्यूज रिउ ब कुबुय जुक्ति खुलुगिनाय न्यूज खलायो आबनि बागै जेसेबां न्यूज तांगनानि आसामनि कतालखौ ब साका गावै थांगो जेमन राजनैतिक ब माहायनो जेसेबां जेमन रंदी तिप्रामथा से बयस काया फांग से 13 जन एमएलए माने थांगो ना आं अबनो सानाय नंनो कलमनि शक्ति दंगो आबो फियाबो नर यूट्यूबर हायटांदि अब सोशल मीडिया ओरिनाय न बरखाय तामनानि भिउ कानानि बागै भिउ न हिनाब्ला ना स्कुल कानानि बागै नाय रां हाफो रां मेता खाजिगदि रां मे खाजिगैनाय नों मीडिया तला गलाय थानाय नों जे कुबुय नों जे गाहाम आरो जतन बररक नासिगै दं ओंका अबनो सानानि मुसुंगो नं रुखागो पयनानि मुसुंगो ते कैसा हंता जेमन यूट्यूबर बाय सांबादिक फेरो माने ते कैसा वानजे मीडिया बाय नं मीडिया न बुसु फेरजांनाय दा कारण हंता नर्थ इस्ट चिनि तिप्रासा मीडिया तिप्रासा न गाहाम खलायनाय जोंआबो वानसुगो तब नं थाने आसाव वानजे मीडिया थाने आसामाहाय नं थाने आसामाहाय अब फेरनाय नं थाने आसामा गोबांनाय बं थाने आसामा कमनाय हायपा नंनो जे जागाव नरना आसाय दङ चिनि मीडिया बाखुब सं दङ हुनैनाय जों गरबो मुइ दं मानजारा आव चिनि मीडिया आसाय फेगा ताबले जों चिनि कुना कुनिनि आमचाइनि माचाया मानैया लामा हामिया दै मानैया आबरो गासे फेगा ताबुकसो गाबला अमा हाय इंगला चिनि बररो आसुकनि रस आसुक तलाव तंबायबला हिनैनाय ताबु जत बरनो सिजाय फेमा जागाव ताबु गाय DWF न तैसे खेला चली तखा DWF न तैसे मीडिया र अबनो तैनाय तामनानि देवगुरुनि कक सावैनाय निनरव उमा देवी दहे उमा देवीनि फटो रोगरिवैनाय अब बिलायखे जाया हायजे ताबु DWF नि प्रेसिडेंट ताबु खय एमएलए ओंखा अन्तत एमएलए न कक थाइसे सोंदिता नों दिप्रासा मीडिया बा अमाहाय नों आनो मैडम हियांखा बायहिन्दि बाय अमाहाय के निनि बुमुदि काय दंखा अबंका बीजेपी नि आईडी सेल नि हय दंखा दंखा हिनिपान सोंग्रा दिता नों सोंयावो अमाहाय के निमानि आबो उचिदिया आं कयनानि थांनाय अबनो नरिदि अबनो नों विथड्र खालायदि नों अब विथड्र खालायगा हंगे जों साइना जोंबो मने खायनाय नों जे तिप्रासानि मीडिया नि मने खायनाय आर अबनो बिनि अबनो तैसा सतन सतरिनाय
तेबो फेसबुक रगो तेबो यूट्यूब आरो कंठक जागिरि लेगलाया उसकुर बारिनानि बा भिउ बारिनानि रां गानानि रां मानानि हायलायो आं सानानि मुसुमारगो एमएलए खा मुसामिया दिबा कौन को आं या फाना मुथुंतारो एमएलए खा मुसामिया दिबा मुख्यमंत्री बो मुसाबले तांगे बंनि बर रखा बखैनाय कालालिया बा बं बर रक यूट्यूब आरो बंनि मीडिया रो वानजि मीडिया रो गतंले वानजि सांबादिक रो तंले तांगे मुख्यमंत्री नु तिखलालिया तां उप मुख्यमंत्री मुसाव तां खलालिया ताई तासिं सामानि जिनि मंत्री महोदय रतनलाल नाथ बं मुसाव तां फुनु जालिया दिनै सुदीप राय बर्मन खूब खरां गाहाम गोरोसाबो तां फुनु जालिया आं साना नुसुगो अमा हायखैयै जिनि DWF खास रांगैनाय सामुखाय तंमानि जागो अमा हायखै नरो देबसु उत्साह रिवैनाय सानानि तंमानि किन्तु नरो अमखाय डाउन खायनानि थांमानि सिनुगुइ दंखा आरो तामर होइछ दं चिन्तानि प्रश्न फै जे DWF अमा हायखै बुरै बदल खलाय तंमानि तामर होइछ दं ठीक आछे जिनि बुरै बदल DWF नि अपर नाम बुमा बदल अब बुबाग्रा साका बुमा बदल होने कारण बुमानि मीनिंग से बुजियाखो तासि बुमा हिनि हिमानि पुमा साबन पुन्न हिमला ना पुन्नि बुमा नों जे बुमा हिमान नों मा आरो उच्चारण नेबो मानि शब्दता मबुस बुजियाखो नों जखन कलादि नों जखन दुखु मानदे ओ मान सके उच्चारण फायनाय आयु मा अमा हायके उच्चारण फायो बुमा हाय कतर उनजांनि पृथ्वीर साकाव ताई कोन कतर करे हेसि बुमानो जतनि कतर आबनि बाबनि बुबाग्रा वानसुगै बुमा बदल हिनि छाव अ बुमा बदल अम हायकेनो वानसुगो जे बुमा हिसाबैनो वानसुगो बुमानि फान सिसियाको अर चश्मा थुबुई बुमा बदल चश्मा थुबुई हिसामानि अ बरकनो बां साना नुसु बुमा बदल बुमानि फान बुस बुजियाखो बुमानि शक्ति बुस साइसे मेको नु तो पखानानि को गया नु तो साइमान और महाभारत नि को नु तो साइमान और रामायण नि को जेमन और वो निनि महाभारत गांधारी मकर कसम थुकलो बुइनाय रि थुकलो बुइनाय जे गुसलानो बरदान दिमानि बर रिमानि जेनना आं बर ने फेरिनै समस्त शरीरनो पाथर सानसिमानि बुमानि जे मकलनि शक्ति होय आबो बुमानि फान हाइसे बुमानि फान सिसियाको अ बुमा अबो नखर फायो जानत फान मथाना बागै अ हानि रखानि बागै जानत फानि बागै नेक्स्ट जेनेरेशन मुथां खालामनानै हिजे अ बुमा बदल बा आगो गैफायले अ बुमा बदल अ DWF जे हजार बिजार बरक नखरका जे बाबे नखरका और वो डॉक्टर नि बिहि इंजीनियर बिहि ऑफिसर नि बिहि अनेक दंग फाइसे तांनि चश्मा थुमानि नों साबा नों बिनि सामुनो सिनासिनाय दि बतांनि नखर फाय बकि नगो माचाय माने यांगि दा नखर फाय शांतिगिरि हाइसे बरक डॉक्टर नि बिहि दं इंजीनियर नि बिहि दं ऑफिसर नि बिहि दं बरक शांतिगिरि तांनि शांतिगिरि त्रिपुरा राज्य जे जात फानि तिलायै आंदोलन खायै दंखा जे जागोन नेक्स्ट जेनेरेशन बागै साम तांगे आगो कमायखा अ आगो थाने आनि फानबो किचा थांतुम हिनैना आगो फाइले माजे बर माचाया माने गेनि नरो रां लेपसा फैसा जानानि बागै आगो फाइमे बेले नों बरनो हामासिरिनानै नांगौ नों अर चश्मा थुबु हिनै सावैनाय अर ताखैते बिसुखा जेमन अर गान गीता थेपाले काला काला चश्मा हिनै जेखा अमा हायनो स्टप खाइदि बुमानो अमा हायके अपमानतार दि जखन बुमानि सात मासावनो पाथर न तैसोनानै दैमानानो आबोनो बागैनो ताबुक आं अबश्य सानानो बुजुगो ताबुक जुदि जे ओ मीडिया ओ जे ओ मुसामानि तैनाय एमएलए मुसावहि सामानि आं अबनो किसिसो सानानो बुजुगो एमएलए मुसावहि सामानि नों तो मीडिया ले निन मीडिया नि वेट आराम जों साइमान थांगा नों जुदि मीडिया हंगा नों आरो नायखामो जुम खालायै मो बजागानि नों आरो उनु खामो बिश्रामगंजनि अब विश्रामगंजनि प्रोग्राम जों DWF सारा त्रिपुरा राज्योआव जिनि 44 ब्लक दङ 44 ब्लक आ दिन जिनि फाउंडेशन दे पालालाय दङ ओंखाय बा दासिम जिनि बुक सामाहा खरंनि एमएलए मांखा ने तंथबलाय जाखा जिनि बुरैर 80 बोसोरनि परे ओंखाय बा तंथबै मोसानायके ओंखाय ताबुक अ मीडियानो सानानि बुजुगो नों जुमखाय नायजा जादि इजा नों बा नाया दांखा
ना उसकुर नुमदा उसकुर बारिना बागै बिउ बारिना बागै खायनोखा जुम खायनाय दि नों ताताब्रम जानाय बिले आरो जुम खायनाय दि आरो बिश्रामगन्जनि सपना देबबर्मा टिडब्लिउएफनि प्रेसिडेन्ट एमएलए बिश्रामगन्ज थाया आरिनो नों जुदि मीडिया सत्तिकारि मीडिया नों दंखांखाय नों साइमानो सपना देबबर्मा बहुत जगह प्रोग्राम खाय दं सपना देबबर्मा खालाय दंबो आरो खुमुलुं नय ऑडिटोरियम हल आरो जोंनो एमएलए हिसाबै आरो 13 जना एमएलए नो फेलिसिटेशन या फारमानि आं आरो तंगानि नंगौ आं आरो दङ नों तै कैसे नों आरो तेबो क्लियर खायनानै मोजां गांखाय नों सिगां अबो अ निउस नो सारमानि सिगांखाय नों सत्तिकारि मीडिया गांखाय नों अबो बनायखाव जे सपना देबबर्मा बासनि मा आरो रि कुकुर बायसे बासनि बिले बिन ड्रेस तो अमा हाया नों अबो नो खमु किन्तु अ जे जागा मोसामानि अबो बार बार के फुनुमानि जे अबो नो एमएलए मोसावो हेने नै फुनुमानि बिनि ड्रेस बाय आं जुमानि ड्रेस अब मिमिलि नायदिता आंगा नोंथां चिकन बा नों हायके ता चिकन दि हम हायके साबनि कक बाय नों अब खलायगा साइमालिया ना नों बिउ बारना दा खलायगा ना ताकेसा दल और बीजेपी रौ दा नरनो ननबा हम हायके सावै खलायदि नि खलायगा अब तो साइमाया हायपा नों थाने आसानाय जों बुरि रौ बुंगैनाय जों बुमा रौ बुंगै आसानाय नरक तिब्रासा मीडिया नों थाने जोंनि आसाता बिश्वास दङ नरक कुनु दिन फानो हम हाय खलायगलाताय बुमा बदल नि बुइ जेसेबां रेवि दंथुन इउटिउबार इथुन हायसि किन्तु नरक मीडिया अमबो नों मीडिया थाने जों हम हाय दै आसा गला तै अब आसाया हायसि किन्तु अब बाहायके अब उंगै थांगा किन्तु अब बसुं बुइतो जाया उंगै दङ म बाहायके फायगा बाहायके रिमान काहने किन्तु नंनि मीडिया नि बिसिंगो नंनि चैनल रौ अनेक नों चैनल रौ नायो हायसि नों चैनल रौ कक विशेषकर कक तिरप्रा वो उंतंग जरानि कक रो ताक समीर गिमारो ब्लैक नायो हायसि जरा मा खांखाय जोंखौ जरा बिसि माया नायो दंग टीवी हो रिउ उंतंग जरा हनैना बिनि उंतंग जरानि कक रौ नायो आव काहाम अम हाके रिनानि नांगो हनैना जों जत न्यूज नायमे फानो उंतंग जरानि कैसा अबनो नायखांगा दा जों अ न्यूज न जत न्यूज न किसा काबार खायमा हाय उंदिनाय आंखा टाइम क्रीम उंमानि बागै अ उंतंग जरा न बिसि नायजागो अमा हायके खलायदि kaham channel tu budi kaham video khalaidi kaham news tu budi haike se nong news bo jeng kaham nong nai nor bo omo haike no jat do phani bagi news kaham tu kaham ta omo haike chini do phabo kusugo kanai abono angma sawo kolom media angkha kolom ni shokti bilakhe kotor nong kolom ni shokti tongo apni bagi nong ni o kolom ni shokti khlainani thantani nai jat do phani samungo norok thepawani hinai nong thani asa narugo tai obo je obo sanai rok je buri rok no tini chini TWF mo samano jaja gyang mani je orbo nogole bu som datam moso datam berma datam ama haike musai tong lai gan amti rok ta sadi nge ba orbo chung ba munisi mangla khable sabo malia musai bo malia hangkang ga jara khuji anando suk tong ama haike no अमहायकने जीवन जापन खालायो केबा अर तंथपुर नाय दुइजन एमएलए इन खानि तंथलायगा मसालायगा आबो तै बक सालायगा ताबो गंगा जों मुनिस मां लागेला था चश्मा कसम थुबि मालिया मुनि मालिया बुरि हिंगे बा लिपस्टिक दिनाय न लिपस्टिक दिमाना तैबो अबो बक साजा मंगा बुरिनि सुबाले तांबा लिपस्टिक नता बुरिनि सुबाबा अबो न बुरि तामा बुरि हिमबा चला लिपस्टिक फुके मोजांगला बिले हाय देबा ताबो मुगाय नुजागो ताबले फेशन माने जुग परिवर्तन खा चलानो काजल फुलमानुगो लिपस्टिक फुलमानुगो ता मुगाय बर सिम्पल करियो माने सिजाया मारियो फेबो जों मोसको चलाबो काजल फुलो चलाबो लिपस्टिक फुलो अमहायके जे निजिनि साक सरिनो साजिबुस खाय तमाय रंगांखाय अमहाय खलायो अमहाय नुगो किन्तु अमहायके जुदि chini TWF no mo haike blame khaikan kai amkai koksil chakan kan belake chaya kalai belake chaya nai TWF rok tabu belake ti prabothani no baking ri uinai tabu changa ngi tongo ekmatro TWF rok tabu khasrange onkormani jara jaddo khani bagi
bubagrani logi tomai bubagrani warrior sisabe jatto fani kok satani jeng logi nei ta buri rok ago phamya jaga buri rok no durbal khlani chesta ta khladi ar buri rok go kuno dino norok omo haikai news hamya chaya sapano jeng TWF kuno dino bubagrani yakari thangla bubagrano logiri thanai kuno dino jeng bubagrano khibui nei jeng unsrugla jatto fani samung tangkhani greater Tipraland ni आंदोलन खाना थांते जों अब आगो बुझना थानाय एवं जाबि खलायनाय कोनो दिनो उनस्रुया आर नरक अब जुदि चिनि बुरि रखनो बुमा बदल ए से नि बेंगाय मानि खलाय खानका अब निनि बुमानो बेंगाय मा खलायनाय कारण बुमा अब जतनि दंग जतन नगनो बुरि दंग केबो अशिकार खायबिया आंले बुरिनि अक्सिनि आजाया हिनै केबो अशिकार खायबिया जतनो बुरिनि अक्सिनि न आजायो आपनि बागेनो जतन थाने आंनि रिक्वेस्ट नंनाय बुरि रखनो अम हाइके अपमान ता खलायदि बै नं मीडिया न आंको मुंनारगो नरक जे सांबादिक नरक जे मीडिया जोंनि बुरि रखनि थाने नं थाने आसाम दंनाय नरक सनो जुबानाय हामबायसै मैडम हामगानि फासिंगो तो ताबो गोबां मासिनि ससियेल मीडिया रो बंनि फासिंगो सखांलाय जा साम गाहाम तांनो फासिंगो nga tini madam ni uklok khorok tam kok sanai rama sini kok ma thumai rama sil jam hain dongkha media thumai rama kok thumai rama singo ke obo je bo dinni pati muno to yoba ke kok asai tongkha je bo media house joba hake viral khlai tongkha je mla de mongoi boro thana masa hake abo ki kono print na social media na paper newspaper rogo na youtubers blogger rogo abo ki kisa saide mano जोंबो चेनेल लिबो मोसालिया जोंबो नरनो अपमान खायना थांया जों बुमाराव ओंखा ककतो जों बुमाराव ओंखा सयज दर्जगना जों बुरि रक ओंखा गोखानो मनंनाय गोतैनो मनंनाय जों बुमा ओंखा बुसानो तै दुलुय दंनाय जों अ मीडियानि जों अ चेनेल न जों बुमु मोसालिया जों अ चेनेल थाने ससको नंनारगो ni no bono withdraw khaida hasidi जों ता मनि no साइड दंखो जों कोनो दिनो जलिया जोंले बुमा बिले आंबागै जों अ चेनेल बुम सालिया नरक जतन गाहाम चेनेल खलायदि गाहाम न्यूज रिदि नं थाना बस कम नारो हाबना आबो के औरन बिसिङो तडे त जे जों फाइनि रफान जिलासिमा हाइ दंखान जबा ना आबो त नरक निजिरिया हंगे निजि छैबान हाइजे नों तरिया नों तांकिरि नाबा नों तरिया नों तां नवाना नाबा ओम हाइके जेरिया बरो बहो वनाया बकिब किरिया हाइजे नर और तंगिदा तंहा रिदान तंहा अब तो नरम सिवा हाइजे हामबा आसिम